सिगाङावनो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। आं गोयस्रि बसुमतारी। आं दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार 64थि जोनोम सानाव आं मोनसे भिडिअ खालामदों। बे भिडिअआनो जादों मौसुमि बर' गयारी मेमनि मोनसे खन्थाइखौ लानानै। आं गोबां साननिफ्रायनो बे भिडिअखौ खालामनो होननानै सानबाय थादोंमोन, नाथाय सम गोरोबैयाव आं बेखौ खालामथ'नाय जायाखैमोन। नाथाय दिनै जोंनि बर'नि बिफा बड'फानि गेदेमानि जोनोम सानावहाय आं बे भिडिअखौ खालामनानै जोबोर आं गावखौनो गोजोननाय मोनदों। बे आब'नि खन्थाइया ओरैबायदि, जाय खन्थाइखौ बयबो सुबुङा खोनासंब्लानो गोजांस्रिवलायनाय मोनो। ओरैबायदि मेहेरगोनां, जायखौ नों खोनासंबाथाय खोनासंबाय थाथावथाव, खोनासंबाय थानो लुबैथावथाव बे खन्थाइखौ आङो लानाय जादों। बेयावहाय फावखौ, जाय फावखौ आं दिन्थिदों, बेयावहाय आंनि मोसानाय माखासे आङो मुद्राफोरखौ आङो बेयाव बाहायनाय जादों। जानो हागौ आसा खालामो आङो बयबो सुबुंफ्रा जाहाथे आंनि बे दिन्थिनायखौ बुजिनो नाजागोन होननानै। बे भिडिअखौ बयखौबो मोजाङै गोसो होनानै नायलांनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाहरबाय। गोजोन्थों। नों फैफिनदो बड'फा, सुबुंनि बिखायाव सोमावसारनाय जांख्रिखां होनानै उदां अख्रां सायाव बिरलांबाय नों उदां दाउ जानानै। अराय खौसेथिनि खन्थाइ सुजुयै सुजुयै अबथिरा जायखारलांबाय नों जोंखौ मावरिया खालामनानै। बोथोरा गिदिंना फैफिनो जेरै बैसागाव बारहुंखा, सावनाव अखा, फोसावो मान्दारनि गाब फागुनाव जावलिया बारा। नोंबो फैफिनदो बड'फा, थै मोदोम जिउ आरो सोलेर लानानै। नोंखौ बरायनो बयबो जों नेगोन आलारि बाथि सावनानै। दंफांनि फ्रेमजों बेंखन जानाय नोंनि सावगारियाव बिबारनि लो गानहोनोल' लुगैयाखै आं दिनैनि गोथार सानाव। गोथौ फोथायथि नोंहा दङमोन गावनि सायाव, सारन्थाइ बादि गोरा आरो गोख्रोंथि दंमोन नोंनि आखाइ मुजुरनायाव। मिनिस्लु मोखाङाव नुजायोमोन नोंनि थि थांखि, बिबुंथिनि सोदोब मायाजों अखाबो मोफ्लामोमोन। खौसेथिनि गोहोखौ फोरमायनानै नोंनोथ' खावलायदोंमोन जांख्रिखां बर' माहारि, ग्रिद ग्रिद जांख्रिखां बर' माहारि, जांख्रिखां बर' सेंगोरा, जांख्रिखां बर' सिखोला, बोराय बेन्थ बयबो जांख्रिखां हारिखौ लाखिनो, बर'लेण्ड सोरजिनो। जोंहाबो दङ रोखा राव रोखा हारि, गादब जाया जों मुगै जाया, समान राजखान्थियारि मोनथाय जोंनो नांगौ उदांस्रि। नों गसाइ नोंखौ होगोन आं दाय, हारिखौ खैफोदाव खोख्लैदाय। दैदेनगिरिखौनो मानो सायख'खो, अबथिरा मानो जिउ सेखो। आवलियासै नामा बिखाया रोजा रोजा रायजो राजानि गले गले आरज गाबनायाव। थांना थानो लुबैनाय
하라니 말하니 नोंखौ गाबज्रिनानै नोंनि बुंलाङो आं थांनानै थानो लुबैयो जिउ सानसुथिरावनो अबथिरा आं दानो थैनो लुबैया आं आरज गाबो नोंनाव सोरजिगिरि नों फैफिनदो बड'फा नों बायदि दैदेनगिरि रावबो जानो हाया जों थागोन नोंखौ नेनानै आखायाव बिबारनि लो लानानै नों फैफिनदो बड'फा